Hi YouTube, berdong, ang asa खालामो बयबो मोजां दं खोमा. Come to the point. आं मानो क्रिटिसाइज खालामो बेखौ आं बुंसिदनि हाया, ओके? मानो होनबा बिराद मानसिफ्रा क्रिटिसिजम होननाय बुस्थुखौ बुजिया। एक्सप्लेन खालामदों क्रिटिसिजमनि बागै। क्रिटिसिजम एबा क्रिटिसाइज जिखुनु मोननैयानो जा एक्सप्लेनेशन सेम थिं। ओके, क्रिटिसाइजनि बागै बुंसै। बे माने जाहैबाय जेनेबा नों सोरबा सासेखौ नायगासिनो, ओके, इउटुब सोरबा सासेखौ नायगासिनो बिखि बे मिस इनफरमेशन होगासिनो, मिसलिड होगासिनो, माबा मोनसे स्पेलिं मिस्टेक जागासिनो एबा बेखौ फर एग्जाम्पल आं माबा मोनसे रावखौ रोङाखै। स' बेनि सायाव नों बुंबाय। नों बे इन्टेन्सनाव फैयाखै लाइक बेखौ इनसाल्ट खालामगोन। You came with an intention कि बेखौहाय इमप्रुभ खालामथों बियो फिउचाराव एबा माबा मोनसे गोरोन्थि खालामगासिनो। फर एग्जाम्पल जार्नालिस्टनि खोथायाव बुंबाय। जार्नालिस्टनि बागै प्रपारखौनो बुजिया आरो नों बे जार्नालिस्टखौ खालामगासिनो विदाउट एनि रिसार्च। जिर' नलेज दं नोंनावहाय जार्नालिस्टनि बागै स्टिल एन्ड इउ आर गोइं अन ट्राइं देट कि जार्नालिस्टनि बागै बेखौ क्रिटिसाइज खालामनो हायो। नों बिनि बागै प्रपारखौनो बुजिया आरो नों बोरैथ' जार्नालिस्ट खालामबाय। द्याट इज कल्ड क्रिटिसिजम। इउ आर आस्किं कुइसन टु हिम। नों बेनाव कुइसन सोंदों लाइक नों बिनि बागै रोंगौ जानो? नों बेखौ रोङानोबा मानोथो खालामदों? बे मोनसे कुइसन जाहैबाय। बिनि गोरोन्थिखौ दिहुनबाय नोङो। बेखौनो होनो क्रिटिसिजम। क्रिटिसिजमाव जावलायनाय नङा। बेखौ जावलायनाय सानना लानाङा। क्रिटिसिजमाव माने जेनेबा नों मोसौ, नों बोरमा, मा नोङो मोसौनि गियान, माबा बोरमानि गियान बिदि नङा। द्याट इज नट क्रिटिसिजम। नों जेरावहाय एभिडेन्स गैया, माबा गैया, जास्ट ओरैनो फैनानै बखिबाय थाबाथ' जायाना। बेखौ पुलिस क्रिटिसिजम होनो। बेवहाय मोननैसो इन्टेन्सन थायो। लाइक नों बेखौहाय डाउन खालामनो गोसो एबा बेखौहाय नों गिदिर जानायखाय मेगन सादों, बे मोनसे इन्टेन्सन थायो। कन्स्ट्राक्टिभ क्रिटिसिजम एबा क्रिटिसाइज प्रपार क्रिटिसाइज खालामग्राया बिदि नङा। जास्ट लुबैयो कि बे चेन्ज जाथों फिउचाराव, बे मिस्टेक दा मावथों। अके, आइल गिभ इउ सामथिं, आइल टेल इउ सामथिं। लाइक इउटुबार्स, जोंनि बर' जे ससाइटि दं ना, बेयाव एबा बर' इउटुब कमिउनिटिखौ आं मेनसन खालामबाय। रिसार्च होननाय बुस्थु गैया। जि नुदों भिडिअ नुदों, फर एग्जाम्पल सामवन रिप्लाइड एबा नोंखौ सोरबा सासे क्रिटिसाइज होनलां जावबाय दे, मोसौ गियान, बोरमा गियान होननानै जावबाय। देयर इज ए पइन्ट, नो पइन्ट, राइट? इन बेसिस अफ जस्ट वन सिंगल पइन्ट थायो। देयर इज वन अनलि सिंगल पइन्ट। देयर इज लाइक नोङो 3 या 4 सेकेन्डनि थाखाय बे पइन्टखौ मेनसन खालामबाय, बिनि उनाव जेबो गैला। लिटारलि देयर इज स्ट्रेस। मोसौ गियान, बोरमा गियान बिदिल' बखिना दं। बेखौथ' क्रिटिसाइज होनो ना, बेखौथ' जावलायनायसो होनो, जावनायसो होनगोन आं आंनि अपिनियनाव। ओके, होनाय क्रिटिसिजमआ बिदि जायो जेनेबा माने बिनि बागै नों प्रपार एनालाइज खालामगोर, बिनि बागै प्रपार मिथिगोर। बेनो आउट अफ इउटुबखौ होनाखै आं। सोरबा सासेखौ मिथिनो गोसो ना, नों एस ए इनफ्लुएन्सार नों बेखौहाय क्रिटिसाइज खालामनो गोसो, सोरबा सासेखौ नों क्रिटिसाइज खालामनो गोसो, बेनि बागैथ' नों रिसार्च खालामनांगोन ना। बिनि बागै नों प्रपार स्टाडि खालामगोन, बिनि स्टेटमेन्ट्सफोरखौ खोनानांगोन, बिनि प्रडिउसिं जि भिडिअ प्रडिउस खालामदों बेयावनो मिस्टेक थानो हागौ। यार वान मिस्टेक खालामबा जेबो प्रब्लेम गैया। इफ इउ डु वान मिस्टेक आरो नों बिनियावहाय नोङो सानबाय आं गोरोन्थि मावफ्लांबाय बेवहाय, आं नेक्स्ट टाइमाव प्रपार साबसिन खालामफिनगोन। आइ एम सेइं दिस। अके, नाथाय मोनसे मिस्टेक मावबाय आरो मोनसे मिस्टेक मावबाय, बेयावनो हमनो हायो लाइक इन फिउचारावबो बे मिस्टेक मावबावगोन एबा मावबावगोन। बेनि थाखायसो क्रिटिसाइज खालामो आंनि साइडनिफ्राय आं खोन्थाबाय। आरो बेकलेसनि खोथा बुंनि आं। मेच्योर जा, आनमेच्योर जा, मेच्योर जा, पिपल आर लाइक क्रिटिसिजम होननाय बुस्थुखौ प्रपार बुजिया। दे आर लाइक रस्टिंसो बियो, जावनायसो बियो। बाट रियेलिटियाव आइ एम शोइं सामथिं विथ फैक्ट्स। फैक्ट्स माने जाहैबाय विथ एभिडेन्स। एभिडेन्स माने प्रुफजों आं खोथाखौ बुंदों। इफ इउ आर बिग इउटुबार, आं बुंदों कि जोंनि बर' ससाइटियाव बे बिराद सोलियो। नों गिदिर इउटुबार बा, इफ इउ आर बिग नाम्बार्स आरो नोङो उइदाउट एनि प्रुफ, नोंनावहाय प्रुफ गैया, जेबो गैया, नों ओरैनोल' बुं बे मानसिया मोजां नंथारा, बे बिदि जादों। फर एग्जाम्पल आइ एम सेइं बे बिदि जादों एबा बिदि खालामदों। प्रुफ दं जानो? गैया। फर एग्जाम्पल आइ एम सेइं प्रुफ गैया, बाट बेखौ बिलिभ खालामगोन। इफ एस क्रिएटर विथ प्रपार रिसार्च खालामना फैदों, विथ वेल कनस्ट्राक्टेड क्रिटिसाइज खालामदों, विथ एभिडेन्स, नो वान विल लिसन इउ। यार बेवहाय रावबो नोंखौ खोनासङा, बिकज नोंनाहाय स्मल। दे जाज इउ बाय नाम्बार्स, दे डोन्ट जाज इउ बाय योर नलेज अर सामथिं लाइक दैट। नोंनि रिसार्चआ इम्पर्टेन्स नङा बेवहाय। गुड कन्टेन्ट, बेड कन्टेन्ट नों मिथिखासै, आं बेवहाय एक्सप्लेन खालामनांगौ गैया। आरो आं बिराद टक्सिसिटि, बेड इनफ्लुएन्स बिराद नुनायखायसो आं बे क्रिटिसिजमखौ माने खालामो इउटुबार्सफोरनि बांसिन। बिराद मानसिफ्रा क्रिटिसिजम होननाय बुस्थुखौ माने पार्सनेल एटेक साननानै लायो, बाट इन रियेलिटि द्याट्स नट पार्सनेल एटेक। बेखौ नों जेनेबा क्रिटिसाइज खालामनायनि रिजोना बेनोखि लाइक नोंखौ चेन्ज जाजानो लुबैयो, फिउचाराव दा जाथों, फिउचाराव बिदि खालामनाङा होननानैसो दा। स' बिसिमल'सै, आं बारा गोलाव खालामनो गोसो गैया। आं
बिराद बेसिक लेभेलाव आं बुंबाय एबा आंनि एक्सपिरियेन्स एबा आंनि बेकलेसनि बागै आं खोन्थाबाय नोंसिनि खाथियाव स' बेसिमनोसै पिस आउट